गारि गोजौआवनो न' बानायना नुयोलै नै बायरायदाफोर नै मयनि सब जाथि अनेक गोजान गोजाननि मानसिफोर दंफैयो नै सकि पिकनिक स्पट डिस्ट्रिक्ट बाक्सा मुसलपुर गासिबो ब्लेक वाइट गोजा दस्रा गारि गैया बे हिनजावनो उन्दुग्रा गोजा इसोर लावै लावसै नै Fittest rider, egg throwing, pork fight, dog catching, and sausage. मानसि बैयाव स्टेसन नै Dog catching, dirt track.